हादानसालियारि आयदानि 23थि जख'न्थाइखौ सामलायबाय थानाय सामलायगिरि सार लोगोसे नुजाथिनो हानाय सारमोन आरो सामलायगिरि बिथांमोन बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायहरबाय। आङो मेथाइल' दोंसे खननायनोसै बेनिफ्राय खन्थाइ आवरायथ'ला। MTX12 हेल' गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिथोबाय। मेथाइआ रमान्टिकसो जागोन। हेल' गैया सोलोंनाय जायाखै लाइफर हेल' वाननिफ्राय एसे रिजाल्टआ बायदे हले मबाइला खालामदो
ずく自由く歩け